गरम जाजोब्बायनो लोगोफोर। देलायनो लुबैनानै दसे देलायदों, रिल्स खालामहैदों लामायावनो। फुरा गरम, देलायनो लुबैनानै देलायदों लोगोफोरनि। माबायदि नुदों आंखौ? सनायाबो फिसाजोनि नुवाखै। मोजां नुदोंना लोगोफोर आंखौ? नै बिराद मोजां नुदों। जोनोमाव खनसे दिनैसो बेबायदि देलायफेरबाय आं लोगोफोर, नुवाखै बा? बेबायदि देलायनानै थांबा मानसिफ्रा बुहुद नायगोन ना आंखौ लोगोफोर, बिराद नायगोन, मिनिगोनबो, माबायदि जाखो बे मानसियालाय बिदि होननानै ना लोगोफोर। सम सम बिदिनो देलायनांगौ, बांद्राया आब्रि थाबा जाया। आंथ' ओंखायनो देलायखासै नै सम सम। बेसे मोजां नुदों लोगोफोरनि सनाया। नोंसोरबो बायनानै गान। एबार राज फुजायाव 50 थाखा 50 थाखानि मोनगोन लोगोफोर। बेखौ राज फुजायाव बुरजा बायनानै लाबोखादों आङो बे सनाखौनो, रिल्स खालामबा नांगौ बिदि होननानै। बाजारफ्राव बायबा नोङो 150 100 थाखा नङाबा मोनाना, ओंखायनो बायना दोनखानांगौ। एबारबो बायखा लोगोफोर राज फुजायाव। नै बेसे मोजां नुदों।